रावनि हे आबै रावना रावनि आबौ रावनानि हाबा हाबा आबौ रावनानि हाबा हाबा आबै जुखुनिया बुंनोसै गिबि गिबियावनो दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंहा मुरमेला गामियाव गाजा गोमजाय जोंहा बेखौ बुङो एम्बौ हाबा होनना बुङो। बे थासारिया जोंहा आबै आबौनि दिननिफ्रायनो सोलिबोनाय आरो बेबायदिनो दिनै जोंनि गामि आफादा बै एम्बौ हाबाखौ गाजा गोमजाय खुंनाय जादों। दिनै बेखौनो आं नुनो मोनदों जे गामि हिसाबै बयबो खौसेथि जानानै दिनै बे फोरबोखौ खुंनाय जादों। जोंहा बर' हारिनि बियो मोनसे जोंनि सिगांनि मोनसे परम्परा। जोंखौ थिनबोदों आबै आबौआ जोंनि हारिखौ मारै खौसेथि लाखिनो हायो आरो जोंहा जोंनि हारिया दिनै आबाद मावाबा मोनजाया। जोंहा बे फोरबोआ जोंहा मोनसे जोंनि माने बै बुहुमनि माबादो मोनसे लोब्बा दोङो। दिनै जोंहा फोथायनाय दोङो दिनै जोङो आबाद मावाबा जोंनि मानसिया मोनजाया। बेनिखायनो जोंहा दिनै बे आबादनि सम जोंहा बे बोसोराव अखाया एसे खम गोलैदों। बेनिखायनो जोङो दिनै आनान गसाइखौ दिनै बे दिनैनि फोरबोनि दारा जोङो खावलायफिनदो जोंखौ आबाद मावनायनि थासारिखौ गोख्रोङै जोंखौ मदद हो आरो बेनिखायनो जों आनान गसाइखौ दिनै गोसोखांनानै बिथांनिसिम जों आरज गाबदो। दा जोङो जोंनि परम्पराखौ लाखिनांगोन। आङो मिथिनाय मथे बोसोरब्रै बोसोरबासो दिनै बे फोरबोखौ खुंनाय जायाखैमोन। दिनै देग्लाय खुंनायखाय आंबो एमएलए हिसाबै दिनै फैनानै बेयाव हेफाजाब होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो दिनै मिडिया हिसाबै बयबो गोख्रोङै दिनै बाहागो लानायनि थाखाय आङो एमएलए बा गामि आफादनि जानानै सासे गोख्रों सुबुं हिसाबै नोंथांमोनखौबो साबायखर बावबाय आरो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै जों रंजानांगौ आरो जोंनि परम्पराखौ जों लाखिनांगौ। आं बेखिनिखौनो बुंबाय। खुलुमबाय। बे समाव आङो निउस 24 बड'लेण्डनिसिम गोसो गोरबोनि गोथार सिबिनायखौ बावहरदों। जोङो टंला बियाबनि सिङाव थानाय थुनलाइ जांख्ला बे हान्जा मोनसे थुनलाइयारि गौथुम, बे गौथुमा मुरबिला गामियाव खुंनो लानाय बे एम्बु हाबा, बे हाबा खुंनायाव जोंबो बाहागो लाफानानै दिनै बेहाय दङ जोङो बे हाबायावनो। आरो बे हाबाया मोनसे मिथिंगायारि हाबा। गथिखे मिथिंगाजों लोब्बा लाखिनानैनो बे मुरबेला गामिया गोदो गोदायनिफ्रायनो मोनथिसयै समनिफ्रायनो बे फोरबोखौ खुंबोदों बे जेथो दानाव। आरो जिहेथु बर'फोरा आबादारि हारि, मिथिंगानि सायाव सोनारनानै थानाय हारि, बेखायनो बे मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै मानसि हारियाबो मिथिंगानि बाहागोसे बायदियै बे फोरबोखौ खुंबोदों। आबादफोरनि बा गासै सोरजिथायनि मिथिंगानि गोजोन हामलायनानै मिथिंगानि जिब जिबि मानसि दुमसि गासैनिबो सोरजिलु गोहोखौ बांनायनि आसा फारिनानै बे गोथार फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो बिथांमोना गोबां गोथार आसार खान्थिनि गेजेरजों फालिबोदों। आरो बर'फोरा जिहेतु गोबां फोरबोफोरखौ आथिखालाव एंगारबोनो लादों, बेखौ नोजोर होनानै जोंनि थुनलाइ जांख्लाया बे जोंनि एखुथा आसार खान्थिफोरखौ फोथांना लाखिनायनि गोथार थांखि मोनसे दङ जोंहा थुनलाइ जांख्लाया। आरो बे थुनलाइ जांख्लानि बे गोथार थांखिखौ मावफुंनो थाखायनो जोङो बे मुरमेला गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बे एम्बु हाबाखौबो जोङो फोथांना लाखिनो दिनै आगान होदों आरो बे हाबाफारियाव जों दिनै बाहागो लाफैदों। थारैनो एम्बु हाबाया खुगा खुगा सोलिबोनाय मोनसे फोरबो होनना बुंजायो।
खुगा खुगा फोरबो माने जोंहा बियो दोरोङारि आदबजों गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोदों आरो बेजों दा सोमोन्दो थानाय सल'बाथाफ्रा खुगा खुगानो सोलिबोदों गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा लेखा फरा रोङाखै खुगा खुगाजोंनो बिसोरो गोबां आसार खान्थिखौ फालिबोदों सल'बाथाफोरखौ खुगा खुगानो बोहैबोनानै फोथांनानै लाखिबोदों आरो बे नंगौ जोंनि बे मिथिंगायारि फोरबोआ मोनसे सुबुं फोरबो बेनो आरो हाबायावहाय माने मानसिखौबो बेहाय एम्बु मानैखौ लायो नंगौ खिन्थु मुङावसो एम्बु हाबा गाहायै एम्बु हाबा होननानै बेहाय मोनसे मा होननानै बुङो नेरसोनथियारि सिम्बलिक महराव एम्बुखौ लानाय जादों नाथाय बेहाय एम्बुल' लाया दैजों सोमोन्दो थानाय दैयाव थानाय गासै जिब जिबि जेरै खांख्राइ नास्रि ना एम्बुनिबो जाथो जेरै एम्बु खाथि एम्बु बंगा बायदि रोखोम एम्फौ एनला गांजेमा एंखावरि मगार बाहायला दिंखि एम्फौ दाला एम्फौ बायदिसिना जों दा आथिखालाव मुं मोनथिजोबलायै दैयाव थानाय एम्फौ माखासेखौबो हालि हालि लाबोनानै बेहाय हाबा फाथिना होयो आरो हाबायानो जिहेतु सृष्टिखौ सोरजिखौ फोथांना लाखिनायनि मोनसे बिथा ओंखायनो बे एम्फौ एनलाफ्राबो जाहाथे सोरजिखौ इसोरनि सोरजिखौ फोथांनानै लाखिनो हायो बिसोरनि जोनोमलु गोहोआ बाङो बेखौ हास्थायनानै बे फोरबोखौ खुङो आरो एम्फौ हाबा होननानै नैबेखौ बुंदो एम्फौआ जिहेतु दैजों अखाजों गोथौ सोमोन्दो दङ एम्बौ गाबोबा अखा हायो होननानै जों गोदो गोदायनिफ्रायनो फोथायबोदों लोगोसे एम्बौनि जोनोमलु गोहोआ गोबांथार गोबां जोनोम गोहो दङ बिसोरा ओंखायनो गासै सृष्टियानो जाहाथे गोबां जोनोमलु गोहोखौ मोननो हायो सोरजिया गोजोनै थांनानै थाथों बेखौ हास्थायनानै बिथांमोना बे फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों एम्बौ हाबा महर गोजोननाय थाबाय बे समाव खौरांगिरि नोंथांमोननिसिम दिनै बे थुनलाइ जांख्रा टंला ओनसोलनि थुनलाइ जांख्रा आरो मुरमिला गामिजों लोगो नांनानै दिनै बे गामियाव गाजा गोमजायै माने एम्बुनि हाबा खुंनाय जादों आरो बे मोनसे मिथिंगायारि मोनसे बे बर'फोरनि मोनसे नियमखा गोदो गोदायनिफ्राय बेखौ बांसिन बाहायबोनाय जों नुनो मोनदों गोदो गोदाय बेखौ अखाजों लोब्बा गैया बा माबाजों लोब्बा नङा बियो बेखौ बर'फोरा फालिबोखायो होननानै मोनसे बे गामिनि आजै आजौआ बुंनाय बायदिब्ला बे फोरबोआवहाय जेरै हाबा खैनाखौ हाबा हरनाय जायो थ' खैनाखौ जेरै बरायलांनाय जायो दराखौ जेरैबायदि बरायनाय जायो बेबायदिनो बेखौबो मोनसे नियमजों बर'फोरनि नियमजों खालामनाय जायो आरो